आं एकटू परे अब ओ दांगुर टीवी नि उनार बायबो कक साका जे ओ क्लिप्स बुमुतै उल्टा ओ जेकब दमग्रुइ से कक सावो आं बुनो साका जे काइसा न्यूज नंगमान आबो ताम बागै आतिके खयखाने आं सिंमासे बो सावो जे जुति दांगुर टीवी नि एगेन्स्ट जुति कक साका आंके डिफर्मेशन केस रुना हिनि साव नों कय जना त्रिपुरा कम्युनिटी कय जना रियांग नले नों जेला दाय मानायबा डिफर्मेशन केस रुबै दांगुर टीवी नि बुसुतुबु क्षमता अंखा जे काइसा कम्युनिटी न नों याक्सि सुरसाय कक सानानि साबो नों आसो पावर रबा साबो आसो क्षमता रबा जोंनि काइसा भिडिअ नुबैनाय बेलाय खा खामजाक एन दुखु नांलायजाक बिनि बागै जों जत हग्रा साग्रा रक जों जे लिडार्स रक जों जत मिलियै काइसा जों जे रियांग एन त्रिपुरा विशेष करे जों तिनिও जाव काइसा सिकन सा प्रेस मिट मा खायखा जे तिनी जों जे नुगमानि नों आबो बेलाय बोखा खामजांनाय एबा दुखु नांजांनायखौ तांगै होनमालाय तिनी जों काइसा पुरा फुल भिडिअ बनायनायखा एबा शर्टेज भिडिअ बो जों नायखा जेहो जागाव काहमा के साजाक दंगो जे रु चाकमा त्रिपुरा जे ओ हावो ओ हानि बरगिया बांलादेश नि बरग ओ हावो फायै बरग सुबुंनि दंबायखा होनै जे सामाने आबुनो नुगैनाय जों बोखा दुखु नांनाय जों गानदेन खायनो जों काइसा ओ जागाव मा आसुगो जों नुखा थांनाय को सालो चीनी त्रिपुरा राज्यनि चीफ मिनिस्टार मानिक साहा वो साक साक से बांग्लादेशी अंग से तिनी हजाग्री प्रोग्राम से बो तिनी अक रियांग रक बांग्लादेशी है साइ थांका बिनी परे बते बो तिनी बो ते हाय नो हाय ते वैसा साजाखा ब्रो चांगमा त्रिपुरा हनैनाय कि तरक तरक के काइसा सिनी जे त्रिपुरा सारंग न कि बहुमती टारगेट खाइ जारि तम त्रिपुरा राज्य बो पोजिशन बो जगह थांना नायतम बो कंडीशन थांना नायतम आबो से जों सिना मुसुबो हायसे तिनी काइसा न्यूज चैनल बाय काइसा कम्युनिटी नि साकावो एरें एरें कक सिलचा जागो लासिमं फुनुक जागो अपमान फुनुक जागो आबो सिनी बागै बेलाय माने चिकन कक या कतर कक खायसे आं एकटू परे अब ओ दांगुर टीवी नि उनार बायबो कक साका जे ओ क्लिप्स बुमुतै उल्टा ओ जेकब दमग्रुइ से कक सावो आं बुनो साका जे काइसा न्यूज नंगमान आबो ताम बागै आतिके खयखाने आं सिंमासे बो सावो जे जुति दांगुर टीवी नि एगेन्स्ट जुति कक साका आंके डिफर्मेशन केस रुना हिनि साव नों कय जना त्रिपुरा कम्युनिटी कय जना रियांग नले नों जेला दाय मानायबा डिफर्मेशन केस रुबै दांगुर टीवी नि बुसुतुबु क्षमता अंखा जे काइसा कम्युनिटी न नों याक्सि सुरसाय कक सानानि साबो नों आसो पावर रबा साबो आसो क्षमता रबा आबुनि जवाब रुना नांनाय हायसे नों काइसा पेज सैरुनाय जे आबो दांगुर टीवी नि एआई सनामै बाक्सा बाक्सा बरक भिडिअ खायनाय रुमाबाय आबो एपोलॉजी अंगिया हायसे नों ओपेनलि जुति निनि बुल हंगांगाय नों ओपेनलि आबो निनि बुल गसिना नांगो नों बुल गसिना सान काइसा कम्युनिटी नो अपमान रइ दे नों बुल गसिनाय आबो दे निनि सिखा आबो दे निनि न्यूज चैनल नि सामुं आबो तो निनि सामुं याबले नों साक सांग सा तिप्रसानि बागै से दांगुर टीवी नि तिप्रसानि बागै हिंगाके नों बाहायके दिनि आबाय भिडिअ सामै मानबा जों फुल भिडिअ बो नायनायखा जों बार बार नायखा फुल भिडिअ नाय माने परेसे ओ डिसिजन नो जों तिनि लाना नांगौ हायसे जों तिनि जतन पाल बाक्साके हायाके तो जों लागला खामो